जोंनु खाथानाय 8 मार्च सेंट्रल होम मिनिस्टर ते बीजेपी ने आदम रोगनो तेजे त्रिपुरा मठानी लोगे काइसा मीटिंग आसुक लाइखा अमित शाह त्रिपुरा सारंनि प्रॉब्लम न नाये ब काइसा कटर प्रॉब्लम हिनि साकाते उ प्रॉब्लम न दति सॉल्व खान्या बागे इंटरलोकेटर अपॉइंटमेंट खान्या बागे कक रिउइ क्लाम फियाबा सांग्रं सानलि सालो काइसा प्रेस मीट नि बिसिंगते नुकजाखा कटाल चंगमारिनि सीएम मानिक साहा ग्रेटर टिप्रालैंड न बरं सपोर्ट खाया हिनि स्टेटमेंट रिखा उ स्टेटमेंट अंखरमा उलो त्रिपुरा सारंनि डिमांड कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन आपनति लोकरंनि खावो गोबां मानु सुंमुंनि चुंबुइ गरबसाइ तंखा सोशल मीडिया लाइव फायै Q&A खायै उ मोनागनि बेबाक सुंबुइ रंनो स्राय स्राय के क्लां थांबायखा बुबाग्रानो पुलियानो जतन सालाय नांगौमानि क्वेश्चन सोंजाखा ग्रेटर टिप्रालैंड बाय कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन आबो काइसा मानायदा जदि काइसा याइंगे आर्टिकल 244A तंमाने आबो हायदा अंगनाय एबा डाइरेक्ट फान्ड सिमिंगनाय बुबाग्रा साव कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन नि बिसिंगो जतन खबजांनाय आर्टिकल 244A एडिशनो तेबो पावर रिजांनाय आबुनि लोगि तेबो चिनि मानथाय राइट्स अधिकार आबरक बतंनाय जेफ्रु गवर्नमेंट ऑफ इंडिया बे आसुगलाय बिस्कां सालायनाय आफ्रु सॉल्यूशन अंखनाय ग्रेटर टिप्रालैंड नि डिमांड खायो हिनै जुनो केबो जेल दायमिया तमनि हिंगाबा कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया संविधान न अबुनि लामा रिजाक दङ बुबाग्रान ते थाइजा क्वेश्चन सोंजाका ताबुक जरा बीजेपी रंनि लीडर रंनि बखाकते सागलायजायखौ कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन नतेयै होम मिनिस्टर अमित शाह बो कुनु सायाखौ नों बीजेपी रंनो पुइतो दाखलाय बुबाग्रा सावा आं आनि तिब्रासा लोको रंनो सिमना आं पुइतो खायो हाइपानाव होम मिनिस्टर अमित शाह निजि खुब बायथांबाय सालांखा कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन नि बागै सामुं तांनाय हिनै ताबुक जों किसा जरा रिउइ नासिं नायग्रा नाता अबो संजाका त्रिपुरा मथा सरकार सुनाम थानी जयेंदारी न ताबुबो काइथा मिनिस्टारनि सीट बुकसाखौ हिनु बुबाग्रा साव जों खरकताम खरंनैनो सिमि मिनिस्टारनि बागै इलेक्शन जिति फाया जत त्रिपुरा सारंनि मानथाय संविधान अधिकारनि बागैसे फायो चिनि डिमांड माइया सक जों सरकार बाय बाक्सा आसुग्या बुबाग्रा अम्बसाका ताबुक जरा सोशल मीडिया रगत ग्रेटर टिप्रालैंड नि डिमांड नति जे लिस्ट आवा इंगै तंमानि आबरक जतन फेक से चिनि जे डिमांड आबरक जत ऑफिशियली इंटरलोकेटर नसे जों रिनाय सोशल मीडिया रगरिया तेबो संजाका 10,323 रंनो बुबाग्रा नंचोबाना दाहिनै बुबाग्रा साव जेफ्रु जों टिप्रानि प्रॉब्लम ति सेंट्रल गवर्नमेंट बे कक सानाय आफ्रु नरनि ककनो बो खुरसानाय ते एटलिस्ट वन टाइम सेटलमेंट नि बागै फानो लामा तिखलायनाय नरं तावाना दि इलेक्शन पाइफानो नरनि ककनो बुबाग्रा पगै थांया तेबो संका त्रिपुरा मठानि 13 MLA तंमानि आबो थामसा दा तंबायनो बुबाग्रा साव उ 13 MLA कुनु जागाव थांया नरंनि सागो जे थै चलि तंगो उ थैनो 13 MLA नि सागोबो आं 100% पुइतो खायो चिनि उ 13 MLA न केब आयां उयां थांलाखिनै फियाबा नरं हानि बसारुकसे खा केबेल इंलायखाय साग बाय साग न डाउट इंलायखाय आप्रुले उ MLA रब खाखलै जांनाय चिनि फान नरंनि आरुनि सिफायु नरं थानजा तंखाय चिनि 13 MLA बो फान माननाय बाक्सा तंनाय नरं जेफ्रु लाइनो बजाय थानजा तंगो बुबाग्रा बो आप्रुनो फान मानु CPM रंनि बखांनि कखिल जामुं कासामानि त्रिपुरा मथानि बागैनो CPM इलेक्शन पालिया हिनै बुबाग्रा तेवाइसा आबुनि कक फिरकमुं रिखा CPM रक बुटो पायां मानि त्रिपुरा मथानि बागैया बरंनि निजिनि बरकसे बंनो बुट रिलिया जनरल एरिया नि मैक्सिमम CPM रक न बीजेपी न बुट रिउ कप्लाय खाय रिखा CPM रक बुट कार्ड मन बागै पालिया हिनै माजरा बेरगे नरं CPM रक साइमान तंगो बागमा शांति बाजार छामनु आरो रगन नरं कप्लाय इंया तफाना नंनि तमनि बागै कैंडिडेट बसारिखा नरं CPM रो कैंडिडेट रिमानि बागै बुट कार्ड नंगै चिन त्रिपुरा मथा रो पाnya तंमानि जों सेकेंड से फाइजु दुस रिनानि के जों बो रिमानो फियाबा जों सायानि बागैसे 25 बछर त्रिपुरा सान बुट बे त्रिपुरा शासन खायफैका जेफ्रु CPM नि कटर जितेन चौधरी त्रिपुरा सानो रिजाखा आफ्रुनो CPM हारि थांगा तमनि बागै आबो नरं से बिचार खायनायान दरकार निजिनि दुस जाया फेलियरनि बा बुइनो दुस रिमानि रांसाजाक दालाल हिनै माजरा बेरमानि आबो बेलायनो चाया जेसापानो हिन्दी तिनिया खना CPM निजिनि दुस मा गसिनायनो वेस्ट बेंगल मैक्सिमम मुस्लिम रंनि सपोर्ट मामन बागैनो ममता बेनार्जी जीती दं त्रिपुरा बो मैक्सिमम हिंदू बांगाली रक सपोर्ट खायमान बागैनो बीजेपी कप्लाइंगु त्रिपुरा सा केबनि याफानि तक्साया जेसा पार्टी फानो फाइके बुट बैंक्स नामै थांनानि तिनि त्रिपुरा मथा बसाका त्रिपुरा सानि अधिकार नानानि कक्समुं बान्दानि बखाक फाजिंगो बुबाग्रा साका जिनि सॉल्यूशन माया सा जों कैबिनेट कन्स्ट्रक्टिव अपोजिशन नि सीटन आसुगै तंनाय जों मंत्री मंडल जुक्रिया एडिसु बो बेलानो रां कम रिजाखा ताबुक बीजेपी गप 30% त्रिपुरा सारंना कारै त्रिपुरा शासन खायना थांगाय सबका साथ सबका विकास इंगलाक बुबाग्रा साव थानाय तालनै तालथामो बिनि 12 केजि वेट कमी थांगा शरीरकासक जायजाजगिया साग नायजांना बागैबो थांना नांनाय हाइपाना आनि त्रिपुरासा लोकरंनो लामा कजारो याकाय थांमांला आं नरंनि बागै लामा खलायै मुंसे मुंसाक सेफटि खलायनो क्लांनाय सिगां बखागोबो साका नरंनो थानजा नगैसे बुबाग्रा फान मानो नरं जदि खाबेलि क्लायखाय जोंबो क्लाय थानाय आनि बागै नरं फान माया
Norong tongma bagi se ang Hinmano norong thansa tongri maya gnang bubagra khakulu hamjangma te motom diwoi bin kokna asukbaino tonigraka khajan takukte bukurok nong tinini u kok awai explanation bahai nangjaka tola comment khlai sadi chini u maya gnang bubagrani koklam chajagai tongkhai like khlaina tapokdi tei bubagrani u kokborok kok awaina joto tiprasan thanino share khlai ribai tei paithak jora sungbai tongma bagai khabai khukbaino hambai